Demo sang hom. 1, 2, 3. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय मैया नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौहाय नुबाय जानांगौ जोङो माबोरैहाय राइडफोरखौहाय इन्जय खालामदों आरो लोगोसे बेफोर राइडफोरा दानो जोबथ'वाखै आरो मेरला दंबावोमोन बेफोरनो जाहैबाय रिभार्स बान्जि आरो जों खालामदो मामोनलाय वाटार बेलुन रलार स' बेखौनो आं नोंथांमोनजों दिनैहाय इन्ट्रेस्टिं ब्लग मोनसे शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बा बिराद गाजा नुदोलै नोंसोर सानैया दा इयाव उथिगोन ना उथिया हा tuh mbak baik nani oh ada hari kamu gak sini hai kalam sih kan mbak ya nani bu kalam sih kan karena itu aku yang pernah lakukan ini चक्कर आएगी आगे बनना करना मैं ना जाओ जल्दी तैयार हो सीधा ऊपर लाइट करने वाले gimana ya भाई तुम भी जा मैं ना gitu rasa कुछ नहीं हो रहा हम कम नहीं कर रहे अरे कुछ नहीं होगा जों दायो बे राइडखौहाय खालामगोन एसे गिदिर इमान गोजौ गाहाय खालामगोन नालाय खिन्थु भगबानखौ बिश्वास थाबानो सब जाजोबो नोंथांमोना नायबानो जाबाय माबायसा उफैखौ खेवनांसिगोन आरो उफै गैला एसे गिदिर आंना माबा जाखानाय ना खालायखानाय खालायखानाय ना थुनांगोन मोनथाम loh ini ya Om Namah Shivaya 이거 뭐 나간다 뭐부터 슈 안지야 우 ready ayo mudah-mudahan memrising menjadi nang lagi maklum itu भैया मैं बाबा ओइ फायनायाव रेजें मोनजोबो मोदोमखौ फायनायाव रेजें मोनो माथि मोनदो दा
नङा ए फायनायावसो मोनो फायनायाव जि रेजें मोनो आने के टाइम पर बहुत लाइट वेट फील करते हैं इसलिए हाँ जाने के टाइम पे मजा आता है हाँ आने के टाइम पर मतलब दे मोजां हम माबायसा मोजां ना नोंखानो बारा स्लिम जानाङा मिथिबाय नोंखानो बारा स्लिम जानाङा मिथिबाय नै निफ्राय जाबाय फै थांसै सब गानजोबखाबाय नै मानसिफ्रा बोरैबा डाउन जालांबाय गिदोयो नोंबो इदिनो जागोन बाबा नोंबो एबार इदिनो गाखो गाखोनोसै खुफिया बायसान्स गबाय बायबा बेनि थाखायनो खेवना लाखाबाय दायो इथिं नानिया खामगासिनो आंथ' गिखाया आंथ' एक्सपार्टखा नोंथांमोननो दिन्थिगोन आं दायो जोङो रब लाइननिफ्राय फैबाय आरोना गोजौनिफ्राय ओमफ्राय दायो जोङो थाबायनानै थांसै होननानै गिलायलायदोंमोन क्या हमको अभी पैदल जाना पड़ेगा ना ऐसे वॉक करके जाना पड़ेगा गिनोसो ओंखारलाय लांलै होमबाला र' हा आं बोरैबा मोनदोंलै बेयाव थाबायलांनांगौ जोङो इखौ खामग्रोनोसै सेन्देल खुनसै गिर जाएंगे तीन या दो जाओ फिर हो जाएगा ठीक है ज्यादा लोग हो जाएंगे गिर जाएंगे थैंक यू फिदिं ओमफ्राय इथिं नाहर फिदिं नो रोंथारा नायलाय फिदिंलाय ओइथिं नारायथिं जाम्बिम होमबासो अ दे इथिं लांबाय था होमबा माबा फिदिंनो रोङा जाथारा गावनो दे इथिं फिदिं ओइथिं थांदो नानि ओइ मोनसेथिं नाहरले मोजाङै हाला नायलाय ओइ ना नानि भिडिअ लाखादों
tuh nih. Foto lang reject ba may sinaw. Ay pancing lang iki. Uri mau betul. Foto lang masa. Lah kembali dulu ini. Lang na pra sa fokus lang na der. Lang na pra sa fokus lang na der. Semangat sudah. Wow. तो से रेस लाफे बैठे रेस्टोरेंट में है मिंग बैले नै सिमलायावहाय मा फानो तरमुजबो फानदो ओमफ्राय सेरिबो फानदो ओमफ्राय माबा माबि फानदो आरोना एसे गोखै जे फिथाइ मा होनोथाय आं इखो मिथिया बाबाया तरमुजखौ जानो होननायखाय आं जाफाबाय आरो मोननैसो ओमफ्राय बिनि उनावहाय जोङो लिफ्टजों थांनो थाखाय हटेलसिम थांनो थाखाय टिकेट दानलायनोसै 10 रुपिसल' आरोना लिफ्टआव गाखोनो थाखाय नोंथांमोनाथ' आंनि भिडिअखौ नायनानै मिथिखादो ओमफ्राय दायो जों हटेलाव थांनानैहाय जास्ट ओरैनो ड्रेसखौ चेन्ज खालामनानैहाय आं माने ड्रेसखौ मानो थाखाय चेन्ज खालामनो होदों आं हिल गानदोंना हिल्स एरियायावथ' हिल गाननो हाया नालाय बेखायनो एसे कम्फर्टेबल ड्रेस गाननानै फैनोसै जों दायो हिल गानै आथिङानो साजोब्बाय बेखायनो नै सिम्पोल गानलांसै बाबानि टपिखौसो गानदों आं बे जाहैबाय जोंहा बाबानि टपि जल्दी से मोजा पहनो और चलो सोलेगा न चलो मम्मी पापा अरे जायाबाबो सोलोंनांगोन ना मानसियालाय होनदो गुरि उलायसै नामा आंखो गाइस नायलाय आं मा गानदो माबायसा सेन्देल सिम्पोल गानबोदो आरो सक्स गाननानै माने थाबायनो हालामोन गोजौ गानबाय थानानै चलो सो जों दायो इभिनिं वाक खालामदो सिमलानि मोनसे फेमास रोड बेनो जाहैबाय मल रोड बेयावहाय नोंथांमोना शपिंबो खालामनो हागोन सिमलानि माखासे वार्म मा होनो गस्लाफोर बा शलफोर बा स्कार्फफोर बेफोरबायदि बायदिसिना थफै माबा माबि बिदि शपिं खालामनो हागोन आरोना जोंहा इदि जेबो शपिं खालामनांगौ गैयामोन खिन्थु बाबानोहाय आङो जेकेट मोनसे बिराद मोजांथार नुदोंमोन आरोना मेरुन कालारखौहाय ओंखायनो थुदो बायनोसै होननानै थांबाय जाबा बे एकदम गोदान गस्लाखौनो बायनो नागिरथारा एकदम माने बारा एसेबां जेरावबो थांनाय जायाना इसनिया माने गांसे गांनै बायनायानो बहुत गोबावसिम थाखायो ओमफ्राय आङो नैबे कालारखौ बाबादों मिलायनाय नुदोंमोन आरोना ओमफ्राय बाबाया जों आरो मोनसे गोथां कालारनि नायबावदोंमोन अबे मोनसेखौ लानो जादोंमोन ओमफ्राय जों अबे मोनसेखौ लाखो नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव खिथाहरलाय गोजा
गोजाखौ साबसिन नुगोन आंले देलाय नों लानानै नाय इखौलाय थांबावैथों नों लानानै नायब्रा इखौबो मादि नुयो नायनो खाथियावहा खाथियाव लानानै नै बेयावहा गथ'फोरनि बेखौबो भारा मोनो मानसि थाबायनो हायिखौबो भारा मोनो आजिखालि माने सब मोनजोबो आजिखालि सब मोनजोबो चलो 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 ओइ दखान मोनसे हाबनानै ओमफ्राय नै दायो बिराद थान्दा नालाय बेखायनो आङो मोनसे दखान फिसायावहाय हट चकलेट जानो नागिरदों आरो ना हट केक बिराद गोथाव मोनो आङो हट केकखौहाय बिराद टेस्टि जायो माने गुदुं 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 जानो मा जालायखोलै दांदुलियालाय बिराद हट चकलेट मा टेस्टि गथ'आबो आइसक्रिमखौनो जानो लुबैदों गाइस नै दिनै जोङो आफगानि चिकेन जानो नागिरदों ओमफ्राय फ्राइड राइस एगेन प्लेन राइस पनीर टिक्का अनियन सालाद रुमावनो जानोसै जों रेस्टुरेन्टावहाय थांबाय थाला दिनै बाय बाय होनखासिगोन नालाय So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय ओमफ्राय जों जाबाय बिराद सिम्पल मानसि नालाय बेखायनो माने जों जानला मानला जायो बेखायनो जोङो मोनसे रुमावनो जाबाय आरो ज' जानायनि मजायानो बेलेग आरो ज' जाबाथाय गोथाव गोथाव जायो आरोना बुस्थुफ्रा हारसिं हारसिं जाबा टेस्टि जाया बेखायनो मामा बाबामोनखौ जों जाग्रोनो होबाय थायो बिसोर जाया बिसोर माने फिसाफोरजों जानो मोनबा मोजां मोनो खोमा देनां जोंबो बिमा बिफा जाबासो बुजिसिगोन आरोना होमबाबो दाबो बुजियो देसुन बिमा बिफाफोरा माने टाइम स्पेन्ड खालामनो लुगैयो गावनि फिसाजोजों बा फिसालाजों बिराद गोरोंलै सासेया हिमाचलनि बागै खिथागासिनो बुलि जाना हो बाबाया बाङाय मोदोम जाखो मालाय बाबाया गोजाङाथ' आरो